भिडिअ ओंखारबावनाय जाहैबाय लोगोफोर मेमब्रांब्रांब्लाबो देलायनोथ' रोंखाया अब्लाबो भिडिअ ओंखारबावनाय जाहैबाय। दा सिगाङावनो आंनि चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आं गासैखौबो गोसो गोरबोजों खुलुमहरबाय आरो आंनि बे गोदान चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। आंनि चेनेला रिंहाब बड' चेनेल, नोंथांमोनहा इउटुबाव सार्च खालामबानो मोनगोन। थ' आंनि भिडिअ खालामनायनि जाथाया बेनो लोगोफोर जे आङो दहायहाय अनलाइनावहाय मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन, दाखालिनो खालामदों आरो खालामनायालाय, ओमफ्राय दिनैहाय सफैबाय बे बुस्थुआ। बे बुस्थुखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जे नोंथांमोनहा नायलांदो बे बुस्थुआ मा बुस्थु। थ' गोबाव खालामलिया लोगोफोर, भिडिअखौ नाय। जे बुस्थु लाबोदोंमोन आङो नैबेखौनो लाबोदों नै अनलाइननिफ्राय, नोंथांमोनहा नायलांदो। बेखौ आं दहायनो सिगाङाव अपेन खालामखानाय जाहैदों। थ' बिनि सिगां जों फिसा फिसाला खमला जानो नागिरदों, खमला जानायखौबो नायलांदो। बाबानो केकआ जादों हो, खमला जानि। खमलाखौ आंनि हिन्जावा सराइबिल बाजाराव थांदोंमोन, हिन्जाव लाबोफादों। खमला गोदै नंगौना माथाय। बाबानो खमलाखौ जायोना जाया? जाखाबाय जोंहा। जाखाबाय? ओरैनो हर, भिडिअ अन हर। हाय। जागोन। लोगोफोर नायलांदो, एसे होना नायलांदो आं मा बुस्थु लाबोदों। नै आरो सिगां माबा मोनसे बुस्थु दंबावसो नै। नै बाबा ओरै जिराय, नै ओरै जिराय बाबा। ओइ बेखौ दांलाय, ओरै जिराय, ओरै जिराय, ओरै जिराय, नैबेहाय ओरै जिराय। खेंसै हाब बिदि प्लास्टिक पेकिं होलायखादों नै। मथे मथे हरै थां। मथे हरै थां। प्लास्टिकखौ खेंबाय, बेखौबो खेंबाय, थ' जेबो गैला। स्टेन्ड सेल्फि स्टिक बेखौबो खेंबाय। वाव, माला बेनो नै लोगोफोर, माला बेनो मा होनोथाय बेफोरखौ इंलिसाव मिथिला। नै आरो मोनसे खेंबावबाय, बेखौबो मोनफादों। हाब बेखौ माइकसोलै, माइक। वाव, हेलौ हेलौ माइक। खेबनानै माबाग्रा, रायलायग्रा। माइक, हेडफन। थ' लोगोफोर नाय, आङो अर्डार खालामनाया नैबे मोननै बुस्थुआनो। आङो भिडिअ खालामनो जारला जानायखाय बे बुस्थुखौ अर्डार खालामदों दाख्लैनो। बे बुस्थुआ दिनै सफैबाय। आंथ' बे बुस्थुखौ इउज खालामफेराखै, मारै मारै खालामनांगौथाय। गैलाबा लेखा गैखाले दाउजोंनो सिख'जाबाय लादुआ। ओइ बिदि जानो नाङा, दा लायफिनगोन। बास नै खालामनांगौ, बे ओरै फिदिं जायोना फिदिं जायाथाय। ओमफ्राय नै मारै बानायनांगौ। हाब बाव मबाइला हाबगोनसै ना हाबो?
मोजाङानोथ' नै मोजांलै लोगोफोर नैबे बुस्थुखौनो आङो अनलाइनाव बिहरदों नै केमेरायाबो बेनिफ्रायनो अन बानायजागोन भिडिअ खालामनो थिगथार बावनो अन खालामदो बावनो अफ खालामदो लोगोसे नै बेखौथ' आङो भिडिअ बिदि खालामनाय नुदोंमोन नुनायालाय नै थिगैनो दं हेडफनाबो नै थिगथार नै हेडफनाबो थिगैनो दं ओरैनो मदांखौ ओरैहाय मबाइलाव सोबाय थ' लोगोफोर भिडिअ खालामनाया बेनोमोन आङो नोंथांमोननो बे बुस्थुखौ देखायनो थाखायनो भिडिअखौ खालामनाय जादों थ' आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन बे बुस्थुखौ देखायनो थाखायनो आङो भिडिअ खालामब्रबनाय जादोंमोन आङो फ्लिपकार्टनिफ्राय बिहरदों बे बुस्थुखौ थ' नोंथांमोनहाबो भिडिअखौ जोबजासे नायबाय होननानै आं आसा थाबाय आरो नायखांनानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो जेन' नोंथांमोननि सापर्ट मोननानै आंबो मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरो मोजां एडिट खालामनो हानाय बायदि आरो आंनि मोखांखौबो एसे फोसाबनो हानाय बायदि थ' गोजोननाय थाबाय बाय बाय।